खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। सानफ्रामबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय राशिफल लानानै फैलायबाय। दिनै अक्ट'आ 6 आगस्ट 2026 आरो साना बृहस्पतिबार। बे गोथार बृहस्पतिबारा मुलुगनि रैखागिरि आरो इसोरफोरनि गुरु बृहस्पतिखौ इसोर श्री हरि विष्णुनो बावनाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानथौखौ मिथिग्रोना लादिनि। थार सिबिनाय आरो धोर्जोआनो जिउनि देरसिन धोन। जेब्ला भगवान श्री हरिनि आखाया जोंनि खर'आव थायो अब्ला मोनफ्रोमबो जाथावै हाबाया जाफुंनो हायो आरो जिउआ गोजोनजों बुंफबलाङो। संसारनि रैखागिरिनि सायाव गोसो हो आरो गावनि साननि जागायनायखौ मोनसे मोजां नोजोरजों खालाम। कमेन्ट बक्सआव जय श्री हरि एबा ओम नमो वासुदेवाय लिरनो दाबाव जाहाथे नोंथांनि साना मोजां जायो आरो भगवान विष्णुनि जोबनो गैयै बोर अरायबो नोंथांजों थाबाय थायो। गिबियावनो दङ मेष राशि। बे गोथार बृहस्पतिबारा नोंथांनि फोथायथिखौ जाफेरै बांहोगोन। गोबाव समनिफ्रायनो दिन्दां जानानै थानाय खुंथायारि एबा सोरखारि खामानिफोरा दिनै गोरलैयैनो फोजोबजागोन। खामानि थिलियाव नोंथांनि गोदान सानस्रि आरो खामानि मावनायनि आदबखौ गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाख्नायगोन। फालांगियाव मोनसे गेदेर मुलाम्फा गोनां गोरोबथाया जोबथा जानो हागौ। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन आरो नोंथांनि आंगोफोरजों मोनसे गोजोनथाव दावबायनायनि बिथांखिफोर थानो हागौ। सावस्रिया गोख्रों थागोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 9, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा सानजा। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोदान गोहो होगोन। गोजाम रां थिसननायनिफ्राय हरखाबै गोबां मुलाम्फा जायोब्ला रांखान्थियारि नारसिनथायनिफ्राय खमायगोन। जायफोरा साख्रि मावो बिसोर प्रम'शनजों लोगोसे गोदान बिबानबो मोननो हागौ। आरिमु, थुनलाइ आरो सोरजिलु बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो थाखाय मोनसे मोजां प्लेटफर्म मोनगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया बांगोन आरो न'आव माबा मोनसे मोजां हाबाफारिनि बिथांखि लानो हानाय जागोन। मोनाबिलियाव गावनि सावस्रिखौ जोथोन ला। खाफाल गोनां अनजिमाया 5, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा खोला। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जौगानायनि गोदान दरखं बेखेवगोन। नोंथांनि मेलेम सानस्रिया खामानियाव थानाय जेथो गोनां जेंनाफोरखौ खम समनि गेजेरावनो सुस्रांहोगोन। फालांगियारि बाहागोदारियाव गोरोनथि लाखिनाया गोबां मुलाम्फा लाबोगोन। फरायसाफोरा गावनि फरायनायाव आबुङै गोसो होगोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन जाय नोंथांखौ गोसोआरि गोजोन होगोन। मोनाबिलियाव मोजां मोनग्राफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबा गोथां आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। कर्क राशि। दिनै नोंथांनि गोसोआ धोरोमारि खामानिफोरनि फारसे बांसिन गोसो जागोन। भगवान श्री हरि विष्णुनि बोर होनायजों नोंथांनि न'आव आरो नखराव रंजानाय आरो रंजानायनि आबहावा थागोन। खामानि मावग्रा रोंग'साफोरा गोजौ बिबानगिरिफोरनिफ्राय अननाय आरो सुबुरुन मोनगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन आरो आद्रा थानाय रांखौ फैफिननायनि समभावना थागोन। रमान्टिक सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। मोनाबिलियाव बबेबा थानसालि एबा गोजोन जायगायाव थांनाया नोंथांनि गोसोआव जोबोद गोजोन लाबोगोन। खाफाल गोनां नम्बरा 7, खाफाल गोनां गाबा गुफुर आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि दैदेननाय रोंगौथि आरो थिरांथा लानो हानाय गोहोखौ जेथिंबो बाख्नायनाय जागोन। खामानि थिलियाव लोगोफोरा नोंथांजों दैदेनजानाय गावसोरनि हाबाफारिफोरखौ फोजोबगोन। बायजो हादोरारि फालांगि एबा माल्टिनेशनेल कम्पानिफोराव नांथाबना थानाय सुबुंफोरा मोनसे गोदान मावथांखि मोननो हागौ जाय इयुनाव गोबां मुलाम्फा लाबोगोन। गथ'फोरनि फारसेनिफ्राय माबा मोनसे मोजां खौरांनिफ्राय रंजानाय मोनगोन जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। सावस्रिनि हिसाबै साना जोबोद मोजां आरो गोबां गोहोजों बुंफबनाय जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 1, खाफाल गोनां गाबा सना गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सानजा। कन्या राशि। नोंथांनि आखा-फाखा आरो सम सामलायनाया नोंथांखौ दिनै जाफुंसारनायनि थिखिनियाव लांगोन। गोदान फालांगियारि रादाय खानायखौ मोननो थाखाय खालामनाय नाजानाया आबुङै जाफुंसारगोन। आयनि गोदान फुंखाफोरा नोंथांनि बुथुमनाय धोनखौ बांहोगोन। नोंसोरनि हाबा जानाय जिउआव गावजों गाव बुजिलायनाय आरो मोजां मोनलायनाया बांगोन। जुदि सोरबा गोजाम लोगोजों दावराव-दावसि जादोंब्ला दिनै रायज्लायनो आरो सुस्रांनो थाखाय साबसिन सान। नोंथाङा गासै सानावनो एनार्जेटिक मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 8, खाफाल गोनां गाबा गोथां आरो खाफाल गोनां दिगा साहा। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि जिउआव गोजोन आरो मोनसे गोदान समानथि लाबोगोन। खामानि थिलियाव आबहावाया जोबोद मोजां जागोन आरो नोंथांनि बोसोनफोरखौ गोनांथि होनाय जागोन। स्टक मार्केट एबा सम्पथिजों सोमोन्दो गोनां थिरांथाफोरनिफ्राय गोबां मुलाम्फा जानो हागौ। नखरारि जिउआव गोदै थाबाय थागोन आरो नोंथाङा गावनि गथ'फोरजों गोजोननि बुब्लिफोर बारहोनो खाबु मोनगोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोरोन्थि बुजिलायनाया सुस्रांजागोन। खाफाल गोनां नम्बरा 6, खाफाल गोनां गाबा गोथां खाफाल गोनां दिगा सोनाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि खस्थ' आरो बावसोमनाया फिथाय होगोन।
साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरा बबेबा मोनसे मुंदांखा कम्पानिनिफ्राय कल फैनो हागौ। आजै आजौनि सम्पथिजों सोमोन्दो थानाय मोनसे गोजाम दावराव दावसिखौ दिनै बैसोगोराफोरनि गेजेरजोंसो फोजोबनो हानाय जागोन। फालांगियारि दावबायनाया जोबोद फिथाइ गोनां जागोन। बेलासि समाव नोंथाङा गावनि नखरनि सुबुंफोरजों बबेबा मोनसे धोरोमारि हाबाफारि एबा गोथार फोरबोआव बाहागो लानो हागोन। गोरलै आरो सावस्रिनां आदारखौ लाखि, नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। खाफालगोनां अनजिमाया 2, खाफालगोनां गाबा गोजा आरो खाफालगोनां दिगा खोला सोनाब। धनु राशि। गुरु बृहस्पतिनि बोरआ दिनै नोंथांनो गियान, जाफुंसारनाय आरो मुंदांखा लाबोगोन। सोलोंथाइ, बोसोन होनाय आरो बोसोन होनायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद गाहाम। नोंथांनि बोसोनआ गुबुनफोरखौबो मुलाम्फा होगोन, जाय समाव नोंथांनि मान आरो मान सन्मानखौ बांहोगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया जोबोद गोख्रों थागोन। जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआव गोदै जागोन आरो गावजों गाव मान सन्मान बांहोगोन। सावस्रिया मोजां जागोन। खाफालगोनां अनजिमाया 4, खाफालगोनां गाबा गुफुर आरो खाफालगोनां दिगा सा सानजा। मकर राशि। दिनै नोंथांनि आब्रुथि आरो बावसोमनाया नोंथांखौ खामानि थिलिआव मोनसे आलादा सिनायथि होगोन। नोंथांनि साख्रियाव प्रम'सन एबा बेथन बांनायनि थाखाय मोजां लैखोनफोर दङ। फालांगियाव गोदान बिरोंदामिनखौ बाहायनाया नोंथांनि आयखौ बांहोगोन। न'आव नोंथांनि बिमा-बिफानि बोर नोंथांनि गोसोआ गोजौ लाखिगोन। जानाय आदाराव सांग्रांथि गैयैनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो मोजाङै समानथि आदार जानांगोन। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोननो हागौ। खाफालगोनां अनजिमाया 11, खाफालगोनां गाबा रुफा गाब आरो खाफालगोनां दिगा खोला। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि साना गोदान खाबुफोर आरो गोदान दिहुनथायफोरजों बुंफबनाय जागोन। आईटी, मिडिया आरो सोरजिलु बिथिङाव सुबुंफोरा मोनसे गिदिर ब्रेक मोननो हागौ। समाजारि खामानिफोराव नोंथांनि बिफावखौ बाख्नायनाय जागोन आरो नोंथाङा गोदान गोहोम गोनां सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर दङ। मोजां मोनज्लायनाय जिउआव रमान्स आरो रंजानायनि गलाय-मोनदेर थासारि थागोन। मोनाबिलियाव लोगोफोरजों गोजोनथाव बुब्लिफोरखौ रंजानो हागोन। सावस्रिया मोजां जागोन। खाफालगोनां अनजिमाया 12, खाफालगोनां गाबा नेभि ब्लु आरो खाफालगोनां दिगा सोनाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गोसोआ मोजां गोहोजों बुंफबनाय जागोन। मोनसे गोलाव सानजानाय थांखि गोनां सानथांखिआ दिनैनिफ्राय जागायनो हागौ। बोसोनगिरि आरो गागि सुबुंफोरनि हेफाजाबजों नोंथांनि जिउ राहाया मोनसे लामा लागोन। फालांगियाव रांखान्थियारि बोहैनाया गोरलै थागोन। न'आव धोरोमारि आबहावा थागोन जाय गोसोआरि गोजोन लाबोनो हागोन। सावस्रिनि बेलायाव साना साबसिन जागोन। खाफालगोनां अनजिमाया 3, खाफालगोनां अनजिमाया गोमो आरो खाफालगोनां दिगा सा सोनाब। अब्ला लोगोफोर, बेयो जाबाय 6 आगस्ट 2026 खालारनि आबुं राशिफल। आसा खालामो बे खारिथिया नोंथांनि थाखाय खामानि गोनां जागोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो जै श्री हरि लिरना लाथार आरो भगबान बिष्णुआ नोंथांनि जिउखौ गोजोन आरो गोबां धोनजों आबुं खालामगोन। गाबोन